नै फानलु हालायबाय मा बियो दे खोन्थादो मबेया बे बुस्थुआ मा सालाद गाजर ओमफ्राय बिटरुट वाव ओमफ्राय आंनि आखाइनि थै दे मुखस्थ' हादोरा मुखस्थ' दिनै मुखस्थ' हाले मोनायावसो हायो आं मुखस्थ'खौ एसे स्पिडसिन हाबाव सामब्रामानो एसे ओमफ्राय मा ओंख्रि खोन्थाहरदोरा हब' होनलायलांबाय दाउ बेदर भाजा दाउ बेदर औ दाउ खासि दाउ खासि ओमफ्राय अमा भाजा ओमफ्राय सबाय अमा ओमफ्राय नैबे सालाद ओमफ्राय थास' खिलिजों अमाजों थास' खिलिजों आरो अमाजोंबाव ओमफ्राय सबायजों अमा न'आव लाबोबाय आं हा सबायजों अमा औ सबाय अमा दाउ खासि भाजा अमा भाजा ओमफ्राय थास' खिलि अमा हैस लुगैजोबनायसैलै नै अरावसो मावगासिनो माथो अराव संनाय बायदि गोथाव जायो नामा सोरबा अराव संनायनि टेस्टियानो आलादाखा दाउला खासि दुन्दियाबो होबाय दुन्दिया लागायबाय नै माबायदि दोनदों अमाया संनायनि टेस्टियानो आलादाखा नामा हिटलै हिट